त्रिपुरा हास्तनि जत लुकुनो पुइलानानै खाका हमजाफारो तिनि नंनि बुसकांगो मा फाइमानि याबुलो कखाय मसे थानाया 23 तारिख आगस्ट चिनि त्रिपुरा मथा ताइ बुबाग्रा न पार्सोनेल अटैक खालायै हरिधन देबबर्मा मुङै खरकसा बरक ससियेल मिडिया ताइ यूट्यूब चैनल जे कक सामानि केरं आबनो तैरिनो ताबुनांनि बुसकांगो किसा आं फिरमानि नायो तामनि हिंगाकाय हरिधन देबबर्मा तामो राजनैतिक खायका बिनि बैकग्राउंड तामो आबनो बो त्रिपुरा हास्तनि बरके सिनानि नांगो तामि हिनबा बो त्रिपुरा मथानि एगेंस्ट जे कक सामानि बा बो त्रिपुरा मथा जॉइन खालायका बा ताबुको दा तंखो आब्रनो बो किसा स्राय स्राय उन्नयन नांगो त्रिपुरा हास्तनि बररो एवं बो दफानि बागै आसनो काहामान सुबुय तंखाय दफानि बागै बो मुक्ति खैलाय तंखाखाय बो दफानि बागै तामो खलायका अबो बो बिनि कगो कुनु स्राय स्राय ग्रै अमो सिमिया बो आगि सिलाय बेचबा खलायका एवं सिलाय बेचबा खलायै तांगै बो खारि फाइनानि नांखा अमोनि बो केरें कथमा किसा तंगो एकाइताय बो अरो फायै बिनि पार्सोनेल बो ताबोसुक जरा खरबोसुक कायजाखा बा तामो तामोंखा अमरनो बो त्रिपुरा हास्तनि बररो किसा सायमानानि नांगो एका अमनो रुगैनो आं तिनि लुकुरंनि बुसकांगो किसा कक सानानि नायो सालखलमानि उलो आं पुइलानो सानाय हरिधन देबबर्मा बिनि मुंखोबांगो बनो बय हप्रें हिनो सिनिवो एकाय बनो थुमनाय बरक बय हिनो अमतिखे बिनि मुं सिमिसे 6-7 ता तंगो बो तालो वाइसाखाय मुं सोलायो एकाकाय अमतिखेनो बो त्रिपुरा हास्तनि बरनो माजे माजे खाय चुकलिरिवो ताइ फेमलगो ताबोसुक जरा बो राजनैतिको खायका बा बो राजनैतिकनो तै दफानि बागै चबा खलायका अमनि कुनु मुकुमु ताबु गखरै बो निजिनो खुब कतर नि वानसुगो दफाना वानसुगना हिनै दफानि कक्साना हिनै वानसुगो किन्तु दफानि बागै बो ताबुसुक जरा तामो खलायका अमनि गखरै आं तिनि पुइलानो सानाय बसाव बो त्रिपुरा मथा जॉइन खलायकाको आं हरिधन सुंना नायो नंबुफोर त्रिपुरा मथा जॉइन खलायका 5 तारिख फेब्रुआरी जखन महाराजा चिनी पार्टी घोषणा रिवो मालंच निवास आ दिन बो जॉइन खाइनानि नायो बुबाग्रा बनो साका नों जॉइन खालायनानि नांगिया नोंगा हायनो पार्टी वतमनि हिने सुतरां आबुनि परे बो ताबुसु पर्यन्त पार्टी कोनो जॉइन खालायको उराम उराम बो राजबारि थांगो बिनि कायसा तुमा बो डकुमेन्ट्स रखलाङै थांगो महाराजनो गोबांमा चिन आइडियोलॉजीना हामजाके फाइदि निनि थिनांनि सबानो वानसुगुय चिनि दफानि कगनो वानसुगुय चिनि हानि कगनो वानसुगुय नों बुबाग्रानि आइडियोलॉजीना हामजाके फाइदि मोस्ट वेलकाम नों आरो चुकलि दिनैले साबुबा नों साजायखे तंनि त्रिपुरा मथाना कारिबते गोबां रिजनल पार्टी तंले ताबो तंब्ले नों खाइदि आबनो नों आरो पार्सोनेल अटैक खानायले बनो साबानो हा नों पार्सोनेल अटैक खानायले साबानो तिनी बुबाग्रानि आइडियोलॉजीना हामजागिनो तिनी तो आईएनपीटी जत फाइखनाबले तिनी एनसीटी याकरि फाइदि केनाबले हा अमनो काइबो गोबां मथा फाइका सिंटी आईपीसी बो जतन दिक्लारि फाइकाबले अमनो काइबो गोबां एनजीओ त फाइदिकाबले गोबां मा सेबु खानेर फाइकाबले तामनि बागै नोंलाय अमनो आसिकको मकलो फोन कलाइजाखाबा जों थानचांमानो त्रिपुरा सरक दफानि बागै थानचांमानो लिनो मकलोले तांगै फोन कलाइजाखानो तांगै नों नायमैया नोंले तामो नाय त्रिपुरा सर अरय परयं तंथ नङाबो द नाय नों हरिधन आबनि बागै ननो सानन नायो जेता बुजिया आ कंनो नोंता सादि जेता बुजिमन खादि निनि जेता हामजांमानि नों राजनैतिक पार्टी फान खलगै तंदि नों सभाफान खलाय तंदि अनसन फान तंदि हाई कोर्ट सुप्रीम कोर्ट केस खाय तंदि किन्तु नों अयनो पार्टी न सेजाबोय बा अयनो पार्टी न अजमान नों कय तांगै नों कक सानाबा हा नों गठनमूलक आलोचना खालाय दिता कन्स्ट्रक्टिव नों खायदि कक सादि हा ओरनि देंसा ओरनि देंनि खाय नोंतांनि आबो बेंगो खालाय ककसा नों हरिधन अमनो वानसुगै नायदि ननो जों सानन नायो नों त्रिपुरा सरनो मुसु गयनगो खातै खाय तनबे थेनि साका हा नोंतेबो साका जे भारतनि प्रेसिडेंट प्रधानमंत्री चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट चीफ जस्टिस न
विश्व हिंदू परिषद नि इंको बीजेपी नि प्रेसिडेंट न ह्यूमन राइट्स ऑर्गेनाइजेशन नि इंको चेयरमैन न ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर न नों मेमोरेंडम लेखापो 300 पॉइंट नि मेमोरेंडम नि रिजल्ट टामो नि नाबो जुदी न काहाम वानसुक माने काहाम को माने काहाम क्या 300 पॉइंट अब नि रिजल्ट रेस्पॉन्ड मा दा माखा तांनि माया नों वानसुक इदे नाखेनि ने आ जे सैजाक रखरमानो नि ना दिस्ता 36 पृष्ठ मेमोरेंडम रक 40 पृष्ठ मेमोरेंडम रक रहमानि तामुखा नों आबोन कखाय तांनि सायाला तांनि रेस्पॉन्ड माया आ कखाय सायानो नों करं हिमलासा नों उकिल हिमलासा ककरं हिमलासा नों जुदी इंस्ट्रूमेंट ऑफ एसेसन न ताबुबो नों उनको खायतंग हो हिंगाकाय नों केस खायदिता आबोनो तुई राजा खायमालिया तिब्राम थानि अजामार खायमालिया विजय रांखल खायमालिया जगदीश देबबर्मा खायमालिया चित्तरंजन देबबर्मा खायमालिया एनसी सं खायमालिया हाँ मेबर कुमार जमाते खायमालिया नों हरिधन देबबर्मा केस खायदिता नों खरसा एडवोकेट तुम तंग हिंगाकाय नों आइन आसनो सी तंखाय भारत संविधान मुखस तंखाय नों हाईकोर्ट केस खायदी सुप्रीम कोर्ट केस खायदी त्रिपुरासानि बागै नों 300 जरा ताम केस खालायचा नों दफानि बागै सारा हायुं गुरिवै नों आइन सायमान तंगंखाय नों 300 पर्यन्त तांगै जेनेबाव थांगै जाति संघ कायसेफान कक सायमानिया दिनै बिके रांखल थांका आंनि जे रंजित देबबर्मा 1997 आव थांका हा गोबां मा कविता जमातिया थांका अबना करे तो गोबां मा त्रिपुरा हास्तिन बरक दिनै एन्थनी देबबर्मा ह्यूमन राइट्स नि कास खायने बबो थांका दिनै एनआरसी केसो नोंथांमोन खायमाया एनआरसी केसो जों बुबाग्रानि लगिबो आं रंजित देबबर्मा बरम गनां बिके रांखल बरम गनां जगदीश देबबर्मा दिनै सुनील कलय बरक जतन खायखाबले पाताल किना खायखा नोंगा जोंनो दफानि बागै वानसुंनाय वानसनो नों फातार हानि फायनाय रंना नासलेनाय नोंथांनि दिनै केस खालायमाया तांनि नों लगिरिमाया हा नों त्रिपुरासार न साबो त्रिपुरासार काबु खानसा खाई बुबाग्रा नाकि मुसु बाहायके गयनको खायतन कापो नों त्रिपुरासार न मुसु दानु नों हरिदम नों निने कगनो उइद्र खायना नांनाय उइद्र खालायकाय निने एगेन्स्ट जों मा बसानाय नों त्रिपुरासार लिडार नके नों मुसु दानु बनो कि मुसुक मांदे बर बनो गयनको खायतनि उहिन सानो अमा नों कक सानन सिका वानसुकै कक सानन नांगाने नों मुसुक दा नों आबो नुगे दिबा हा एका अमनो आं साननि नायो जे नों बुबाग्रानो जेता सामानि त्रिपुरासार अजमारानो जे मुसुक रखनि सामानि बा बुबाग्रानो पर्सनल एटा खायतमनि अमो नों उइद्र खालायनानै नांनाय एबं उइद्र नों अबश्य मारिनाय नों थानसानि व्यापार दसर देबनि कगनो साका दसर देब बर थानसानि कक साकाबा दसर देब जन शिक्षा आंदोलन खालायका तामनि बागै राजा र त्रिपुरासारनो परिरिया राजा र त्रिपुरासारनो फोरोंया त्रिपुरासार शिक्षित खांग्याकाय राजा सेकजागन नामते सिक्रै ताताल कक साइ दसर देब खायका जन शिक्षा आंदोलन त्रिपुरासार टाइम खाय जन शिक्षा आंदोलननि मुकुमता मतंग नङाना साला जन शिक्षा आंदोलन निनि खालायै दिनैसि पर्यन्त कायसे स्कुल ताबो मुकुमु आनो फुनु पार्टीनि अब त बुबाग्रा बनिजन वानसुकनाय हरिधननि कगनो तुयै बा हरिधननि परामर्श तुयै त्रिपुरा मथा चालनो नांगाने अब तै कुनु इंको करै रायदा करै कै हरिधन देबबर्माले साबोबा बतामनि बनिजे न एडवोकेट हिनि मने खलायो किन्तु बबरपरि एडवोकेट दुंखा ताबसक जरा खरबसक इंको बकुट ब हेरिं खायका त्रिपुरा बार एसोसिएशन बिनि मुंगतं अबनो चेक खायकेन ब मानजागाने ताबसे पर्यन्त कोनो मारिकरिख हरिधन देबबर्मा एडवोकेट नंगै सिको खरकसा न फियकमानि बा खरकसा आसामी न जेल नीति खायमानि अमने कोनो मारिकरै एवं बताबो बार एसोसिएशन बिनि जे एडवोकेट नंगै एलएलबी पास खाई परिबोई ब जे फायमानि अमनि ब ताबो बार एसोसिएशन ब बिनि सर्टिफिकेट दाखिल खायकानि कोनो प्रमाण करै सुतरां सारा त्रिपुरा हास्तिनि लुकरंनि लगी बजे एडवोकेट उदां खाउंगिया अबा आनि कैसा सस्पेक्ट दंगो एवं अमर बस्राय स्रायकै सानांथुन बबर परिउइ इंको एलएलबी नि सर्टिफिकेट न तिखलायका गाय बिनि कक फिरंनान सिकां बिनि तेबो किसा कथमा सानानै नांगो ब जरा कैसाओ एनएलएफ तिनि इंको सिलायनि बाय सबा खालायनान बागै थांका पाब्लिसिटी डिपार्टमेंट नि ब चार्ज मांखा ब पार्वत्य चट्टग्राम थांका आरो थांगै पार्वत्य चट्टग्राम रामगढ़नि खरकसा डॉक्टर गीता देबबर्मा नै ब तंगो
o gita Debbarma no bo nugoi hamjagoi bihi tongkatei bo hamjagoi dolo je naniko buri bai kesa kereng mani pore no bo nije punishment chanani kiroi bo NLF সংগঠননি খারি ফাইও abongkha bini selaibai choba khaimani inko laibuma ga aboni pore bo phaiora kobangma selaibai choba khalinani against bo onek kok kisu saka onek ojamaroni against bo kok saka aboni ulobo bo kobangma uroro motha khlainani hinai bo kobangma ko khaika jokhon to Arundhati nogor inko mission complex tongfro afur bo kobangma borok saimani bini charitro সম্পর্কে bini nijeni bihi kongtei bo saka ta kaisa buri naharei bobe kaijagai bosa sala saikese Tripurani BUBAGRA nai jisung sinai bosa hano muthangmanai omtibo ek jora kaisa bo khub prosar khlaika Tripura hawo aboni pore bin bihi okra tongthino bo kagai tabuk ta kaisa buri naharei tabuk lemu sorabo bo tongo ke moti khai simiya bo sudu omo simiya hani bo dalal mafia khlayo ha dalal mafia khlaino bo tini bibano borongno khuyoi thokogoi tini bo gari nogro kobangma khaika jodi bini source of income jodi idi rokse khailai thangja kai bo tabuna manjai bini o income boroni phai boroni aro Haridhan Debbarma tam bhumika tong Haridhan Debbarma le tam khlaike ba ningasene sinai nungnai kai sutrang Haridhan Debbarma bo kono na kono kaisa agency ni sukli manai অথবা বরনি থানি রাং পয়সা মানেই বতিনি ও Tripura মথা তাই BUBAGRA না পার্সোনাল অ্যাটাক খাইতামবো অমনা আং ছেলেঙ্গো এবং Tripura হাস্তিনি বড়র বন ছেলেংনা নাংনাই এবং বন ছেলেংনানি উঠুন হেকাই ব গেটা Tripura না তৈ সিরিয়াস দা হিনি বসাও তামনি সিরিয়াস जों সিরিয়াস এদিবা जों Tripura হাস্তিনি ক্ষমতা ফাইমানি ইয়াগুলো BUBAGRA ন খবইচিনি Tripura মথানি অজামার যত্ন অজামা জগ্রক যে কগ্রিমানি চিনি লুকুরংনি বুসকাঙ্গো जों एडिसिओ क्षमता फाइमानि काउन्सिल आसुकमानि लगी न चिनि काउन्सिल जों तिनि अबनो रेजुलेशन पास खालायै जों दिल्लीवर हका राज्यपालनि थानि दिखा स्टेट गभर्नमेन्टनि थानि हका रेजुलेशन जों ताबुनो मानखायनि साया अन्यनो पार्टी जे लामा कासुकाखैनो मानखा गेटा Tripuraland मानखायनि जों साया जों रेजुलेशन पास खायके चिनि काउन्सिल आबो दिल्लीयाव पाठक जाका अकक्सि साव Kaining oro boro ugo saitong haba geta Tripuraland ko manai hine जों Sakha geta Tripuraland tabuk जों soba khainai buskangni 2023 অমনো ko aro jodi जों condition ni nai jara chini geta ni sampore kono obhiggota korei Sakha o tuini yong pruahai inko bokhorok thik korei omti bororno omti kok saw abono ungkha Haridhan ang Haridhan non sanani nayo nin okokno nang withdraw ma khlainai এবং উইথড্র খালাयैखाय जों निने एगेन्स्टआव माबो सानाय इमिडिएटलि नों लुकुरंनि बुसकांगो नों एपोलजी मा साननाय नों क्षमा मा साननाय नों नाकार मा साननाय ननो जों कोनो दिनो कइमाया बसाव ताव Tripura सर काउन्सिल स्लाइतंगो जेकेट स्लाइतंगो बबो काहाम बबो हामिया आबो बिनि भारतनि संविधाननि राइट्स न सुजाकंगो बताम खायनानि खायलाया अब बिनि व्यक्ति स्वाधीनता बबो पार्टी खायनाय खालाया सोलायनाय बिनि अधिकार नों सानायले नों Haridhan सानायले साबा नों Haridhan सानायले साबो नों अकगनो जेसा पार्टी फानो नों आहाय बरक दिनैसो पर्यन्त कयटा पार्टी नि लगिवा थांगै थिखरक आइकै ओ सुइ बुंगनि लगिवा हिमान आइकै नोंबोसो हिमैका हा non ke ba kono राजनीतिक पार्टी दा न Tripura mo thabo ukolo phai to mon non sing na ta phadi da ka non nung kha nung se ukolo phai guri phai bile non nung kha ba nung se phai guri phai bla nung se BUBAGRA malai na ni a kagos potro tai khai hopung tai phai bla aboni seiman da o boy na sigi sei tai phai tuma sible na ni na bono nung da ni na kono kagos no नों साव राजानिखाय जतन सिउ चिनि राजा साखा आं जतन सिउ हिने राजा जुदि ब साक न आंनो जतन सिउ हिने गसि तंखा तिनि आसे चिनि बरम गनां बिके रांखर संरंनो ते गोबां मा चिनि अजामारनो तै त ब पक सागला खमले हा गोबां मार चिनि सिनियर लिडार न तै ब आसुगि कगलाम सालायगला खामो सिनियर लिडार चिनि बुरि रंग तै कक सालायगला खामो इयर दन तै कक सालायगला खामो गोबां बरमनि परामर्श नागला खामोले मरा साखा बा
tangi nangabo na tatal cengre bano guisa nini uddesho tamo omono no jeng wansungna nangane takuro hekai bo hai जों नाकि जतनो येस मेन खाइतन खाबो सामने येस मेन खाइका नों तिब्रामता हामजाकाय चिन आइडियोलजिना हामजाके फाइदि निनि थिनांनि सबाना वानसुगुय चिनि दफानि कगनो वानसुगुय चिनि हानि कगनो वानसुगुय नों बुबाग्रानि आइडियोलजिना हामजाके फाइदि मोस्ट वेलकाम नों आरो चुकलि दिनैले साबुबा नों साजायके तंनि तिब्रामताना कारिबते गोबां रिजनल पार्टी तंले ताबो तंब्ले asing bini rang pusangka abono cek khaikano bo manjangnai o Haridhan Debbarma sutrang ang Haridhan Debbarma na sanani nayo bini kokna phirangani sikang bo je kok samani kaisa YouTube channel tui ba social media tui je kok samani bo mo rosaina hanan nathun tai bo apology santun bubagran thani tai tipra mothani thani tai tipra hastil lukurang thani bo ngko khama haitun ke bo geta tipra len tui kok saka geta tipra len ni সম্পর্কে বতাম সাইমান गेटा तिफ्रालेन दाबी खालामो कि जों हरिधन संगे खायना नांगा नाहायदा तिफ्रा मथा महाराजा चिनि मथानि चेयारमेन महाराजा प्रदुत किशोर देबबर्मा कि बिनि परामर्श नाय तिफ्रा मथानो चालांना नांगा नाहायदा हा नों जुदि आसिं न साइमान दंखाय हास्तेनि बरंनो फियग माननाय साइमाखाय कन्स्टिट्यूशननि राइट्स रंनो तै नोंगा सिं न साइमानै दंखां के फान्डामेन्टल राइट्स रंनि सम्पर्के साइमान दंखाय नों खायदि नों लुकुरनो तै खायलायदि नों सुप्रीम कोर्ट केस खालायदि हाई कोर्ट केस खालायदि निनि सुप्रीम कोर्ट नि गोबां मा लयार बो सिंजाक दंगो अंगाखाय अनेक बेरिस्टार बो सिंजाक दंग नों बरनो तै खालायदि किन्तु तिनि तामो जों नुखा हरिधन देबबर्मा तिनिसि पर्यन्त एनआरसी केस खायखालायखा सीएबी नि केस खायखा कोनो इनको मिसिल मिटिंग थाङै बो बुसायखा कोनो मारि देतं हरिधन देबबर्मा नि तामो खालायखा बो যখন রিটার্ন স্ট্রংনি যখন তাই এনকো রিটার্ন স্ট্রংনি যখন অর্গানাইজেশন খাইজাকা টিইউআইপিসি ও আরো ফাইমালিয়া নানান তান চক্রান্ত খালাইয়া কই বড় রংনো কেসা কেরেন খাই সবাইনানি সারা বিনি তাবসে কইনো কোনো মারি করে হরিধন দেববর্মা গেটা তিপ্রালেন সম্পর্কে তাম সাইমকা গেটা তিপ্রালেনি সম্পর্কে কনসেপ্ট আবো চিনি বুবাগ্রা রিমানি বুবাগ্রা পরিষ্কার ন সাকা তাবুক যে এডিসি তংমানি o edisini phatar je tipra sarok tongmani agortala no khobui oborno tino sing kaisa geta tipralen sing ma khlainai ebong abo bharotni সংবিধান ni bisingo no sing omono ma sannai ebong bharotni সংবিধান ni article 2 3 abono tei bo sawa abo bharotni সংবিধান gertar tipralen hini kono ko kre ang sanai nayo bharat borshoni সংবিধান ত্রিপুরা 6 done kono provision kre কিন্তু ত্রিপুরা হাস্তিনি লুকরংনি সবাবাই তৎকালীন চিনি টিউজেস नि জাতীয়তাবাদী আন্দোলন বাই অপরদিকে বিজয় কুমার রাংখলনি সিলাইনি চবা প্রেসারক লাই ইন্ডিয়া গভর্নমেন্ট সিংনো সিক সিদলিনাनि बायदं आरो चिनि बरनि गोबां मा थै कलायखा गोबां मा कलम थैखा जेल साखा अम हाय चबानि बिसिंतिनो जों तिनि सिक सिदल माखा जों तिनि डिमार्केशन खायै तिनि त्रिपुरा ल्यान्ड फने हिन्दी गेटा त्रिपुरा ल्यान्ड जों सानै माखा हरिधनले आरो बानगै सानै साबुबा 17 मास मानने जों 17 मास मानना दिन साबा अ 17 मास नि बिसिकांगो जों थानचा खलायै जों जे जों निर्वाचन फाइतंगो अरो जों मा बातायलायनाय एबं जों कायसा आरो फेक्टर रुंगै मा बसानाय अ कक्सि मा सावो आसक दिन चिनि दफानो गोबां मा पार्टीआव बागै जोंनो टुकरा टुकरा खायै थों दंमानि जोंनो ताबो थानचाखाय जुदि कय मा खांगाखाय जों आरो चिनि एचिभमेन्ट फाइनाय आ कक्सि साबले के नों आरो हरिधन चुकलि दिनैले साबा नों कि नाया तिब्रासार थानचामथं तब तो थानचानो जों थानचामो बागैनो तो जों किसु जरान बिसिंगनो तो एदिसु क्षमता फाइमा खाबले तब कामियाम सयो तब कुनो निर्वाचन करे तब कामियाम सयो साल ब्रुम ब्रुम तिब्रा मथाव फायो चिनि बररक लेखापरा रोंखा वानसुंनो रोंखा गाहाम वानसुगै मांखा आबोनि बागैनो बबो गाहाम हामिया तिनि तिब्रा मथाव दल दल खाय फायो बुबाग्रानो चिनि थिनांनि चबावो आरो लगिरिनानि बागै सेंक्राक जे उंनानि बागै न तो तिनि तिब्रा हास्तिनि जतो बर फाइतों दे तिनि सुरु तिब्रासा सिमिया गुबुननि दखनि बरबो ताबो फायो तामनि बागै कारण चिनि थिनां गाहाम उंनानि नांनाय चिनि थिनां अब सिकोल रुंनानि नांनाय चिनि थिनां चिनि गोसों उंना नांनाय आबोनि बागै न तिनि जतो तिब्रासार वानसुगो बुबाग्रा सारा
मनोतै इंगो सबानातै बुसकांगा बुकलां मालिया जों गोबां रिजनल पार्टी खायखा बिबनो इंगो नेशनल पार्टी नि तला दं तामो माखा 72 बছर तामो माखाबो जों सादि किन्तु तिनि बुबाग्रानि तैफांबाय जों एदिसिबो क्षमता फायमा लगिन जेटा कग्रिमा जों खायखा ताबो ककबोरक दरगास्तरि माखा ताबो ककबोरक बिबनो मुंनो स्लाइबिखा तिनि 100% रुस्टार तंमोन आबनो अंको खायरिखा तेबो गोबांबा तिनि इंको ताबो इंको खालायजागै दंगो मखि दफानि बागै सामुं थांजांमैया साबो खालायखाबा मनो अतिब्रा मथा बुबाग्रानि तैफांबाय क्षमता फायमान परे न खायखानाब्ले बो इंस्ट्रूमेंट ऑफ एसेसन नि कक साबो इंस्ट्रूमेंट ऑफ एसेसन बतामो बुझी और इंस्ट्रूमेंट एसेसन न उनको इनवैलिड खाने बागै तो 9 सेप्टेम्बर 1949 सन मार्जर एग्रीमेंट उनको मार्जर एग्रीमेंट कक साबो आरो सुदो राजा रंनि कोना बागै नों जुदि इंस्ट्रूमेंट ऑफ एसेसन न ताबो बो नों उनको खाय तंग हो हिंगाखाय नों केस खायदिता आबनो तै राजा खायमालिया तिब्रा मथानि अजामार खायमालिया विजय रांखर खायमालिया जगदि टारगेट जोंनि डेस्टिनेशन न जों सगैनानै नांनाय जों आसक जरा सगैयै जोंनि दफाना बानसिनानै लामानो जों फुनुगै माकलांनाय जों सामुं गाहाम तांमानि बिसि गाहाम तंखांगाखाय लोकरक जोंनो सापर्ट खायनाय जों जुदि दफानि बागै सामुं तांमायखाय लोकरक जोंनो याकरि थानाय अमसि कक किन्तु हरिधननि चुकलिबाय हरिधननि कक हामिया सामाबाय पार्सोनेल अटैक खायमाबाय जों अराय पराय उंगै लाभ गरै गाय सुतरां ताकुर बुखुरक आं तिनि जतनि थानि न कयनानि मुसुंगो बिनि इंकन खोनायै जों सिनि टारगेट जों मा तंनाय सिनि दफानि थिनां बुबाग्रा ताबोसो पर्यन्त सिनि दफानि बागै ताम ताम खालायका अमन नरग जतन सायमानो बो एनआरसी नि बागै सुप्रीम कोर्ट केस खालायका लोकरंनि थानि खपसा रां थुमयावै बो सुप्रीम कोर्ट तिनि फातेर हानि बररक फायमानो सायै बासाय खायै फिरगै रखनानि बागै तिनि बो सुप्रीम कोर्ट केस खाई दंगो एवं ताबो आबो सुप्रीम कोर्ट पेंडिंग दंखा आबो बार्दिक माखाय जों कायसा काहाम उनको खायमाना तिनि बागै काहामगोन तिनि सीए बिनि एगेंस्ट बुबाग्रा तिनि केस खालायका सुप्रीम कोर्ट खक्सा रां बुनि थानि नाहायाव तिनि बुबाग्रा अमना कारिबो गोबां बरंनो तिनि बिन नगर थांगो परिमाया रंनो तिनि सुबाव बुबाग्रा फाइमे रंनो उनको फातर काम खाय तंमानि फाइमे रं तुबि फायो तिनि मकल लुगिया बेमारंनो गोबां मारंनो गुवाहाटी रगतलाङै दिल्ली रगतलाङै बो चिकित्सा खालायो गोबां बरनो बिनार नुखुं हाइमे रंनो बो सुबाव नक तांनानै बागै सुबायो गोबां नुखुं बसाबतै र सलिमाया आमति नुखुं न बो सुबावै तंगो ताइताम खायसिनाय बुबाग्रा हा बुबाग्रा ताइताम खालायसिनाय हरिधनले ताबसो पर्यन्त खर बसनो सुबाखा बिनि कुनु मारिदा त हा बुबाग्रा थानि नों हरिधनले तामबा नों यास कुसुपन सुंगिया नों बिनि याकुंनि यास कुसुप जरा सुंगिया नों के आबुनि बागै न बुबाग्रानि हामजांमानि मारि न नासिगै न ताइ ब थानसा उं तामनि बागै जोंनो उंदि हिंगा अमनो नासिगै न जों सिनि थिनांनि सबानो जों बुसकां आगु मात्रनाय ताखुराव जों बुनि कक बाय फेमलक जागै कुनु लाभ गरै आं आबुनि साना नायो एवं लास्ट आं हरिधन साना नायो इमिडिएटली नों निनि कक न उइथड्र खालायदि मीडियानि बिसिंथै आरो उइथड्र खालायंगाखाय जों न जेकुनु जागाव जों निनि एगेंस्ट जों प्रतिबाद मा खालायनाय जों निनि विरुद्ध जों कक मा सानाय काय तिनि ताइताम सानाय ताकुरो बुकुरो आं खा खालायो हरिधन ब बुबाग्रानि थानि ताइ तिब्रा मथानि थानि ब उनको नाकार सानै ब कक दातिनो फिरगानै हने हामबाय जतनाल।